मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि अख्रा, बेनि अख्राखौ सायाव नुवा नाथाय सिङाव ओरैबायदि अख्रा, गावहा सोरजोंबा स्टेट गभर्नमेन्टनि गेजेराव बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नोजोराव गावखौ हिर' सासे बिराद गिदिर पलिटिसियान हिसाबै फोरमान खालामनो थाखाय आरो ओरैनो लबाव रायजो राजाफोरनाव पर्बतजरा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनाव सानफ्रामबो पुलिस थिनहरबाय थायो जे पुलिसफ्रा बुंहैयो नोंथांमोना हाखौ बे प्रजेक्टनो हगारना हगारा, बे प्रजेक्टनो हगारना हगारा होननानै बुंहैबाय थायो। नाथाय जों सोङो जोंनि मोन्थाइजों खेलबार खालामनो आरो जोंनि मोन्थाइखौ सिख'नानै लानो थाखाय पुलिसआ सोर? आरो प्रमद बर' बिथाङा सासे जांख्रिथायारि सानस्रिनिफ्राय फैनाय दैदेनगिरिया दिनै बे रोखोमनि मोनसे जबरदस्ति पर्बतजरा हालामनि रायजो राजाफोरखौ मानो बेबादि खालामदों? आरो नोंथांमोना थांनाय माखासे समाव बे ओनसोलाव थानाय आनसलिक एबसु अफिस बेखौ रायजोफ्रा घेराव खालामनायखौ नोंथांमोनाबो नुनो मोनबाय। दिनै बेबादि मोनसे खैफोदनि समाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादाबो गसङाब्ला जोंनि फोथायनाय, जोंनि बिसासा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानगाराव थालांगोन। रायजो राजाफ्रा मा मदद होयो कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर।